गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन जाय सावथुना 1986 मायथाइनि 13 मासाव दिहुनजादोंमोन। बिथोनगिरि जोंदाव बड'सा, महरगिरि अमर नार्जारी, रहेला ब्रह्म आरो टिपेन्द्रजित नार्जारी। दामगिरियाव दं महिनी नार्जारी, हेरेम्बा नार्जारी आरो एन.के. ब्रह्म। रोजाबगिरि हिसाबै सुलेखा बसुमतारी आरो अरुण नार्जारी। बे आलायारन सावथुना 1986 मायथाइनि 33 हादोरारि कमल रजत बान्थाखौ मोननो हादों। मानगोनां जोंदाव बड'सानि बिथोन होनायजों दिहुनजानाय बे सावथुनखौ गहपुर जिल्ला बर' महरगिरि आफाद बिसानि बानजायनायाव फैबाय थानाय गोदान बोसोर जानुवारि दाननि 6, 2024 अक्ट'खालि गहपुर हालामनि नारेंगुरी गामिनि गुवार गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों। बेनिखायनो बै सानखालि गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। दे मोसाबाव एसे मोसाबाव दे। बे संसाराव गैया गैया रावबो गैया रावबो गैया साबसिन हामसिन साननानै फैदोंमोन आं बे संसाराव बे मुलुगाव जानांबाय दा गोदाव सोराव आलाय सिलाय खोमसि हरनि उनाव सानजा अख्राङाव गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय जाबोबाय सानजा आलायारन।